दा मोनसे हानजाया गुबुन हानजाखौ मावनो हायाखै होननाया बे स्वाभाबिक खोथा खिन्थु जोङो दिनै बिपिएफनो जबाब होनांगौ गैया जों जबाबा रायजो राजानोसो होगोन जों इउपिपिएल सरकार जाखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आसामाव बर'फोरनि थाखाय जों मोननै काउन्सिल सोरजिबाय मोनसेया जाबाय बिटिआर गुबुन मोनसेया जाबाय बिकेडब्लिउसि बेयो मोनसे गिदिर खामानि जालांबाय जोङो बड'फानि जोनोम सानखौहाय फरायसा सान हिसाबै आसाम सरकारखौ फोसावहोनो हाबाय 31 मार्चखौहाय गतिके बर'फ्रा जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौहाय बड'फा बिमुं होनानै दिनै मानिबाय दा बिथांनि जोनोम सानखौ जोङो सारा आसाम नाङैनो फरायसा सान होननानै फोसावनो हानाया बेयो मोनसे गिदिर एचिभमेन्ट बड'फानि मुङै जोङो दिल्लीयाव मोनसे स्टेचु गायसननो हाबाय मोनसे लामा जोङो बिथांनि मुङै दोननो हाबाय जों फ्राय 1800 किल'मिटार जोङो गोदान लामा जों बानायनो हादों खनथाम गुडविल जों लाबोनो हादों 500 कोटिखौ जोङो बोसोरनैखौ जों मावबोजोबनो मोनबाय आरो दा नै थार्ड इयारावहाय गुडविलनि दारैहाय गोबां लामा जों 500 कोटिनि जों सेंसन खालामनो हादों बेखौ दिनैहाय बिटिसि सरकारा मावनो मोनदों हाग्रामानि सरकाराबो मावनो मोनदों जोंनि गुडविलनि स्किमखौ बेबायदिनो जों बड'फा सुपार 50 मिशन खालामदों आलारि सोरां बिथांखि लानानै मन्दिर गिर्जा आरो मस्जिदाव जों 2 लाख रां जों होनो हादों माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000नि गिबि किस्ति 25,000 जों थाखा होनो हादों बेजों लोगोसे जोङो अनसाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियावहाय आइजो फालांगियारिफोरनो जायफोर मैगं फानो फिथा दखान होयो साहा दखान होयो सि जोम फानो बिथांमोननो एसे अनसुंथाइ होनो थाखाय जोङो 5,000 रां मोनफ्रोमबो समस्थियावनो 200 आइजोफोरनो जों होनो हादों दा बेबायदिनो गोबां खामानि जों मावनो हादों आरो बोसोरबानि गेजेराव नोंथांमोना नुदों जे कभिडनि थाखाय फ्राय 1.5 बोसोर 2 बोसोर जों खामानि मावनो मोनाखै आरो जोबथारनायाव जोंनि सरकारा डिसेम्बरसिम दङमोन डिसेम्बरनि सिगां मास मोनब्रै सिगांनो सेप्तेम्बरावनो बिसायख'थिया जादों दा जोङो फ्राय 3 बोसोरसोल' जों खामानि मावनो मोनदों 3 बोसोर खामानि मावनायावनो जोङो बिटिआरआवहाय दिनै गोजोन गायसनदों लामा सामा साबस्रांजोबदों क'क्राझार इउनिभारसिटि जों गायसननो हादों तामुलपुर मेडिकेल कलेज जोङो गायसननो हादों क'क्राझार मेडिकेल कलेजआ आद्रा जानानै दंमोन बेखौ लुफुंनानै जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजाव एडमिसन आरम्भ खालामनानै क्लास आरम्भ खालामनो हादों दिनै हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय फैनो हादों आं दा बुङोबा जोबनाय नङा गोबां गोलाव जागोन दा बेफोर बाथ्राखौ जों रायजोफोरनोसो बुंगोन जोंहा बिपिएफनो जेबो जबाब होनांगौ गैया